लोगोफोर नै खन्थाबो लाखाबाय आरो मेवा सोनो नै मनाबो लाखाबाय सिखा दाबा फिसा लाबाय लोगोफोर खुलुमबाय नमस्ते वेलकाम बेक टू माय चैनल लोगोफोर आं दा हाजोआव मेवा लायनो नागिरदों हाजोनि मेवायाथ' बिराद गोथाव जायो गोदैबो जायो आरो मोदोमलायोबो लोगोफोर आरो अनला मेवा दाउ संबाथ' आरो रासिन गोथाव जायो आंथ' बिराद गोथाव मोनो आरो लोगोफोर नोंसोरबो सोर सोर गोथाव मोनो कमेन्टआव हरनानै खोन्थाहरबानो जाबाय स' फैदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर नै आं मोनफैबायानो सहैथारसिगोन बेनो जोंनि गामिनि समायना रमायना हाजो बिराद मोजां ना लोगोफोर लोगोफोर नै बेयो हाजोनिफ्राय बोहैबोनाय दै बिराद गोजौ बै थिखिनिनिफ्राय फैनाय दै बियो बिराद गुसु आया हानासिनला सावखारलांनोसै नै आया आरो मोनसेयाबो गोलैबावबाय जाला सेन्देल गानजाला आखायाव लानोसै आं जोंनि हाजोनि फिसा वाटारफल नै लोगोफोर सौफैबाय नै बेलाय लोगोफोर मेवाया बेखौ जावखुनोसै खन्थाजों नै लोगोफोर मेवाखौ लाबोबाय दा नैबेयो जाम्फैयाव सुनानै लांसै बिगुरखौ गारनानै हाजोनि दिंखिया मैगंबो खाबाय नै लोगोफोर नै लोगोफोर फोसाबखांबाय लोगोफोर ओंखारबाय थांनोसै नै मेवाखौ बावलाबाय दिंखियाखौ नैबाव खाबाय सिजोब्बाय नै दख'नाया आंना लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेयावनो जोब्बाय आरो सोरबाफोर लाइक साबस्क्राइब आरो शेयार खालामाखैबा खालामनानै हो लोगोफोर